खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। रौता हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रौतायाव किं बाजार मुंनि गंसे शपिं मल बेखेवदों। रौता हालामनि रायजो राजाफोरनि गोनांथिखौ नोजोर होनानै एबा रौता हालामनि रायजो राजाफोरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय किं बाजार मुंनि गंसे शपिं मल बेखेवदों। गोदानै बेखेवनाय किं बाजार मुंनि शपिं मलखौ रौतायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारिया बाहागो लानानै गावनि आखाइजों बेखेवनानै होदों। गोदानै बेखेवनाय किं बाजार मुंनि शपिं मलखौ रौतायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारिया बाहागो लानानै गावनि आखाइजों बेखेवनानै होदों। बे गोदानै बेखेवजानाय मलखौ रौता सारियालिनि अदालगुरि रड एलपि स्कुलनि साखाथियाव बेखेवनाय जादों। गोदानै बेखेवनाय बे किं बाजार शपिं मलाव बायदि गोबां नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो रौता ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा गाव गावनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ रौतायाव थानाय किं बाजाराव फैनानै लांफैनो हागोन। बेजों लोगोसेनो गोबां मुवा बेसादफोरनि बेसेनफोरखौ हानायमानि खम बेसेनावनो फाननाय जागोन होनना फोरमायदों किं बाजार मलनि बिगोमाया। बेनि अनगायैबो मलनि गेजेरजोंनो होम डिलिभारिनि सुबिदाखौ खालामनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना किं बाजार मल होम डिलिभारिनि गेजेरजोंबो मुवा बेसादफोरखौ बायनो हागोन। दानिया फैदो डक्टर नीलोद स्वर्गियारिया किं बाजार शपिं मलखौ बेखेवखांनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो खोनासंना लानि। दिनै रौता टाउनाव किं बाजार होननाय मोनसे शपिं महल बे दिनै खुलिदों। आङो खोब गोजोननाय मोनदों। आङो बे किं बाजार जे शपिं महल बे महलनि बिगोमा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय जासिदों। बिथांमोननि जि हास्थायनाय आरो बिथांमोननि जि मिजिं बे जाफुंसारथों। लासै लासैनो जोंनि बे रौतायाबो टाउन डिक्लेयार जानायनि उनाव बाहाय गोबां मोजां मोजां बिजनेसमेनफोरा बे ओनसोलनि थागिबिफोरा बे ओनसोलखौ जौगासार होनायनि मोनसे थांखिजों बाहाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे शपिं महल खुलिनो आरम्भ खालामबाय। आरो बिनि मेन गुदि जाहोनानो जाबाय बिटिआरआव दिनै सान्थि फैबाय। बिटिआरआव दिनै गोजोन फैबाय, निरापत्ता फैबाय। कुनु बेहाय गिनाय, धमकी होनाय, थाखा दाबि, धन दाबि, गन्दगल, बन्ध बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलाव गैयिनि जाहोनाव दिनै रौतायावबो बेबायदि मोनसे शपिं महल खुलिनो लानाया जोंनि थाखाय गोजोनथाव। आरो बेखायनो आङो दिनै बिनि बिगोमा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। बेनो नोजोरा जोंना जे गोबां लाइमोनफोरनोनो साखरि जे होनो हागोन बे असम्भब। गासैबो जे साखरि मोनगोन बेयो असम्भब। दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरा बेबायदि बिजनेसनि गेजेरजों गावनि आथिङाव गाव गसंनानै बोरै नोङो गावनि जिउखौ, गावनि न'खरखौ आरो जोंनि ओनसोलखौ राङारि बिथिङाव सक्तिशालि खालामनो थाखाय जों बयबो दिनै बेबायदि बिजनेसनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ जोङो देरहासार जाहोनो थाखाय, गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो थाखाय बेबायदि बिजनेस खालामनायनि मोनसे बारहावा जोंनि ओनसोलाव दिनै फैदों। गोजोन फैनाय लोगो लोगोनो, निरापत्ता फैनाय लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव बेबायदि बिजनेसनि जे मोनसे थांखि आरो नोजोर बियो दिनै मोगथां महर मोनदों। गोजोन्थों। নমস্কাৰ। আজি এইটো শুভক্ষণত আমি কিং বাজাৰ এটা ডিপাৰ্টমেণ্টেল ষ্ট'ৰ উদ্বোধন কৰিলোঁ। ইয়াতে ৰাইজৰ সুবিধাৰ্থে আমি সকলোবিলাক সামগ্ৰী এটা জেগাতে গোটেইবিলাক পোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ, যিটো ৰেহাই মূল্যত পাব। ইয়াৰ লগতে আৰু এটা ৰাইজৰ কাৰণে আমি সুবিধা আনিছোঁ, যিটো হোম ডেলিভাৰী। আমাৰ হোম ডেলিভাৰী অপশ্যন থাকিব, এইটো হোৱাটছআপ নাম্বাৰ থাকিব এটা, তাতে আপোনাক
হোৱাটছআপত মেছেজ দিলে আমি উইদিন 3 কিলোমিটাৰ 3 কিলোমিটাৰৰ ভিতৰত আমি ঘৰত একো বিনিময় নিদিয়াকৈ মানে নট চাৰ্জেবল আৰু একো চাৰ্জ নোলোৱাকৈ ঘৰত ডেলিভাৰী দিম বস্তুখিনি কিন্তু পাৰ্চেজৰ এটা এমাউণ্ট থাকিব সেইটো আমি নিৰ্ধাৰণ কৰা নাই সেইটো আমি জনাম কাষ্টমাৰক গতিকে এইটো এটা সুবিধা আনিছোঁ আপোনালোকলৈ আৰু সকলো সামগ্ৰীতে ডিছকাউণ্ট থাকিব ৰেহাই মূল্য পাব এইখিনি আমি ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিলোঁ আৰু আমাৰ লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ ৰৌতা চাৰিআলি ওদালগুৰি ৰোড নিয়াৰ অটো ষ্টেণ্ড অপজিट LP स्कुल दिनै जोङो नुनो मोनदों नोंथांमोना बेबायदि मोनसे समायना शपिं मल खुलिबाय दायो नोंथांमोना बे शपिं मलखौ बबे थावनियाव खुलिदों बेखौ जों रौता सारिआलिनि उदालगुरि रड आरो नियार अट' स्टेन्ड आरो अपोजिट LP स्कुल जे नोंथांमोना दिनै जे बेयाव बे शपिं मलखौ खुलिबाय बेयाव नोंथांमोना मा आइटेमखौ लानाय जादों बे जों बेसिकेलि ग्रसारिनि गासै आइटेमखौ मोननाय जागोन लोगोसे खम MRP नि जों जेसेबां हायो गाहायाव होनाय जों बेखौ सिन्था खालामदों आरो बेयो दंखायो अलरेडि MRP नि गाहायावबो मोननाय जागोन आरो लोगोसे बेहाय हाउसहोल्ड आइटेम गासैखौ मोननाय जागोन माखासे गिफ्ट आइटेम मोननाय जागोन बार्थडे आइटेम आरो बेहाय आरो गोबां कस्मेटिक FMCG बे गासैखौ मोननाय जागोन बेहाय नोंथांमोना बेयाव माखासे नोंथांमोननि बे प्रडाक्टखौ नोंथांमोना बबे जों प्लास्टिक आइटेमखौ दिल्लीनिफ्राय लाबोदों कस्मेटिकखौबो दिल्लीनिफ्राय लाबोदों आरो ग्रसारि FMCG जों बेखौ गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय जादों दायो नोंथांमोनहा बेबायदि आइटेमफोरखौ लाबोदों दायो बे समाव माबायदि सार्भिस होनाय जों बेखौ हानायसेबां पाब्लिकनो जेसेबां हायो डिसकाउन्ट होनो जों सेस्था खालामदों दायो जे दिनै नोंथांमोननि बे बेखेवनाय हाबाफारियाव नैबे ग्राहकफोरा बा कास्टमारफोरा माबायदि बाहागो बेहाय नुनो मोनदों गोबाङा बाहागो लानायखौ नुदों आरो मोजां मोननायखौ नुदों आरो आं फोथायो इन फिउचाराव गोबाङा कपारेट खालामगोन आरो गोबाङा जोंनिफ्राय पारचेस खालामगोन आरो एसेबाबो लाबखौ मोनगोन जे नोंथांमोना नैबे दिनैनि बे हाबाफारियाव फिथा हास'नो थाखाय अर्थात बेखेवनो थाखाय नोंथांमोना सोरखौ लिंहरनाय जादों जों फिथा हास'नो थाखाय बिथां डक्टर निलुत स्वर्गियारि बिथां MC MLA बिथांखौ जों लिंहरनाय जादों जे नोंथांमोना बे EMजों लोगोसे नैबे हाबाफारियाव ओनसोलनि माबायदि व्यक्तिफोरखौ लिंहरनाय जादों आरो ओनसोलनि माबायदि व्यक्तिफोरा बाहागो लादों ओनसोलनि जों बेहाय गासै जोंनि लोगो दखानिफोरखौ लिंहरनाय जादों आरो बेबायदिनो गावनि रिलेटिभफोरखौ लिंहरनाय जादों आरो गावनि लोगोफोरखौ लिंहरनाय जादों आरो बे माखासे नेताफोरखौ लिंहरनाय जादों ओनसोलनि जे नोंथांमोना दायो बे समावनो जे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन जों बिथांमोननिसिम बेखौनो खावलायदों बे हाबनानै नायनानै एसे एडभाइस होलांगोन जोंना माखासे कालेक्सना खम जालांदों नामा माबाफोर जोंना दामा बबेबा बुस्थुआ बारा जादों नामा जों एसे एडभाइस होलाङो जुदि बबेबा बुस्थुआ बारा जादोंबा जों बेखौ सेस्था खालामगोन जे जोङो एसे खमाव होनो हायो आरो जोंनि सेस्था खालामनाया बेनो कास्टमार रिभिउ जोङो बिथांमोननि फिडबेकखौ नायनानै जों हानायसेबां जोङो खम मुल्यआव होनो जों सेस्था खालामगोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै
थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।